बयनाबो बुरजा बुरजा जायो। Aneh, mana le? Video này anh ơi. Last time ne match lang halang halos. Ada match lang halos. Like, subscribe, comment. 그렇게 잘해주면 지나면 잘하다 우리 다 따라온 Lại thôi đâu. 우리 살아배는 감사해요. Ra chúng ta. Sir, don't like, subscribe, comment kalamde please. 어떻게 얼마나 감사해요. Sát tiểu thẳng bắp thao liệt mà đi nó hạt tiểu. 칼로 만나 보다. 예. Nan là bagat. Nan là bagat. 상관없다. Gosle na. Nan là bên ba. 사시고. Lưng gật. Hả? 그렇구나. Không biết sao. Nó bắt rồi. 고슬라 듣는 얘기야. 가운데 저런 소리는. Cứ đi phải luôn rồi rằng là bây giờ. 가시난 거 가시자면 역소라면 너만 하는 남만 다른 집을 삼십 분당 나왔네. Lang gần nói chứ. Tha liệt. Hạt tiểu. Sir, don't like, subscribe, comment please. Like hot đơ, dây don't comment hot đơ. 마마랑 그러면. Chạy cái gì à? Gơ sầm gơ giặc mà gơ thăng. 나 고슬라 편다. Gơ sầm phút lắm mà này chứ. Anh phải gơ mà. 마낭밭. 마낭밭. Tris number anh ra kan kumai. 스위스 남발 그 점에는 가지고. Tris an last psa. Zambi. 예. ông bà phải đi cái răng lại là hay
देहाबो बोरै थांनो नोंलाय हलि मलि बड'नै ओरैसै मा ओंख्रि संदों नो मा ओंख्रि संदों बिमानो जोंहा माबासो दाउजो आलु थालिर मैखुन भाजा दाउदै एवनाय 28 फैसा नोंनिखौसो बाहायनांसिगोन 28 दा फिसानो खोनाहैलाय लांबाय मबाइलावसो लाइक हरदो हरदि मलि खोनाहैदों ता लाइक होदो खावखालिनि उनाव गिदिर गिदिरसो थायो खावखालाया थाले 10 थाखाना 20 थाखा हरलि मलि लाइक होबाय थेंक इउ दे लाइक होनायनि थाखाय हरलि मलि नांलायगौ मालाबा लां हलि मलि आंहा सम गैयालै र' दे दसे सम एलबियाव फैनायनि थाखाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जेबो मैगं लाबोआ होयो इयाव फैलानै दसे जिराय फैलानै ओमफ्राय हाथायाव थांनो लुगैदों माबाव हाथायाव मानो थांनो लुगैदों हाथायाव नालाय मोनसा फैसा गैया आं सोर दं लाइक साबसक्राइब कमेन्ट प्लिज आयौ गया गोफाथार गोफा मोनदों नालाय Ni lama badan ne? Ni lama. Sobai bima. मुलियासो जाजायासै Ha? मुलिया Kok ngono zawat? ini kecil lang Tak lain ko tunggu na itu bang.
सोर सोर दं कमेन्ट खालामदो लाइक होदो साबस्क्राइब खालामदो सोर सोर बानायाखै बुंनायखौ खोनादों मा खालामनो जमुना बसुमतारी हाय हेलौ होनलायदो आरो लाइक हरदो जमुना बसुमतारी साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो ना उलुफेनानै नुगोन ना माया नुगोन जायो नोंसोर लाबोखानो बिसोरना बिसिनाव दंखायो जमुना बसुमतारी न'आव फैबाय नामा आं थाङाखै सासे थांबाय लाइक हरदो जमुना बसुमतारी जोंहा अननानै मेगना फुगोनबो होयो जमुना बसुमतारी लाइक होबाय दे थेंक इउ लाइक होनायनि थाखाय सोर सोर दं लाइक साबस्क्राइब कमेन्ट जमुना बसुमतारी नोंनि गामि असेया बबावनो माबायावसो चिरां बिजनि उलुबारि मानसि गारि खारदो दिनले रानीनाव फन हरलाय आं रायलायनो रायलाया दा मोनाबा रायलाय आदै दासो मानसि थांगासिनो ओमफ्राय उलुफेन दं ना मा दं थांबाय थानो सामेनथिं दं आरो उलुफेन दं ना मा दं लोगो मोनबा थांनो हागौमोन थांनायाव नों दाना आगजु बुजिसो जागोन ना बेयाव गाखोगोन आरो दानो थांबाय फासथायाव थांबाबो जायो थाङा मा खोनायासै सोर सोर दं कमेन्ट खालामदो लाइक साबस्क्राइब
그래도 장이지 매운 거. 나 좀 하고 기들 그만. 메아리야 웃었고 흔들어 사는. Binonda ma kami na ai rằng là bà sẽ sidang business allo bari ngevo bini 야, 불프로 본다고. 예. bas pilai dan baka 저기 포기 타는 그만. lai kode jangha binonda爸爸 당을 그만 당. binonda 밥에 누구 좀 줘. 시금치. tham biểu đã cái ơi ý sẽ có nèo thả vậy binonda lai kode jangha thằng à cái ba Share dong, like, subscribe, comment खालामदो अननानै share dong, please like, subscribe, comment, please.
सोर सोर दं लाइक खालामदो कमेन्ट खालामदो साबस्क्राइब बानायाखैबा बानायदो बिनन्द जमुना मा गामिनो जमुनायाबा थांखो ना माखो मा गामिनो माबे
बिनन्द माथो जाम्बि जाखो नों नुजानो केमेराया मोजां नङालै नै नायनोबा सेल्फि केमेराखौ नायनोबा नुवा केमेराया दे ना नोंलाय माथो लाइक हराखै बिनन्द लाइक हरना होदो बिनन्द लाब बाजैनो थेंक इउ बिनन्द मनज बर' मा बानायदों ना मा होनदों ओरैनो बिनन्द नोंखौ मोजां मोनबायनो लाइक हरदो मनज बर' बिनन्द बलफ्रेन्ड दंना गैया दङ मनज बर' लाइक डन थेंक इउ लाइक दान होनायनि मनज बर' हाबा जानायसो बिनन्द फायनो ओंखाम जाखांबाय नामा पेटला इमान गारि खारदों दिनै उलुबारियाव मिटिं दङ
न'आव थांबाय नामा मनज बर' औ मा खालामदों नोंहालाय ओरैनो दं बेलेगजोंबो लाइक हरदोब्रा पेटला उन्दुना दं मा ओंख्रि जाखो मनज बर' लाइक दान मानसि माखालाय थांजोब्बाय नामाहाय मा ओंख्रि जाखो हायथुनो जोंहा माबासो दाउजो आलु ओमफ्राय थालिर मैखुनजों आलु भाजा दाउदै एवनाय ओमफ्राय हांसोखौ मोनायाव जागोननो फै जाफै जि गारि खारदों मिथिं दं दहायनिफ्रायनो गारि खारनाय मासेल'सै बेस्रा हांसोआनो
Manas Boro like done. Thank you. Bus light, pillar light. SM Boro like done. Thank you. Emang kan kadene lah mas, tapi sekadar. Dah ulu bari abung pop, jadi माबाफोर फैदों स' लानजाय जाग्राफोर मेनला मानसि गिदिरा ओंखारनानै थांबाय फिफाया थाङासै न'आवहा माबा गाहायाव जिबरासो उन्दुनोसैलां बैयाव दाउखुमै दं गथ'फोर दं बैयाव साहानियाव रानिनाव फन हरलाय सब Aish फारौ जाग्राफोराबो फैदों स'
Nó dose uन्दुहैनोहाय उन्दुदो रायलायनो Bangsa Bogor-tar. रायलाय Tak mak bakal ambil mobile. Mangsa naik petlah. Hora lại cái này. Mang cái ra này lên. Petlah. Mà bà này đứng này đến đông là tao đali mấy tháng nữa. Thao thật mà lại. Nó lấy mang cho mình. Manas baru on. Man sebenarnya komen kono hora thằng lấy là gì? Dan silang nè, đến đứa ăn mà đình này sẽ con ta ra xịn, con ta ra khởi,